Hello guys, welcome back to my channel. So dini जोङो बिमाफोरजों मोसानाय नायनो फैदों आरो नै guys. ओमफ्राय आंजों लोगोसे नानिया फैफादों नै guys. बया गरम आरो नै ओमफ्राय इयाव फट' थिखांनाय माबानायसै आरो बया गरम आरो. ओमफ्राय जों दख'ना गानबोआसै गरमनि ओमफ्राय दख'नाखौबो सुजुखादों जोङो. ओमफ्राय नै guys हाय हेलौ होनहरजोब्बाय आरो नै खिथिनानै. दा जोङो न'आव हाबनो सोलाबनोबा न'आव हाबनो नागिरदों आरो नै guys.